आरो दंफांफ्रालाय जों गावसिनि फरेस्टफोरानो फानफानै जायो ओमफ्राय बेखौ जोंखौ दानफायनो होननानै जोंखौ दानफायो जों बिफांखौ दानफायाखै खिन्थु फरेस्टारफ्रानो फानफानै जायो घुस जायो जों मानसि नङा नामा जों बे हानि थागिबि नङा नामा फेरेंगा साराबो मानसि सासे अब्ला जोंखौ माब्रै बिमा बिफा गैजायै बायदि दाउ अमा बायदि बानायखो जों मानसि नङामोन नामा जोंखौ जुनारनिख्रुइ बांसिन गाज्रि बेबहार खालामबाय बिथाङा गोदो होनदोंमोन जों बर' हारिखौ नायगोन जों नायगोन होनदोंमोन नाथाय मिनिस्टार जानानै जोंखौ नायनो जेथे दाउ अमा बायदि बानायबाय बैफोर रावा जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामिनि रायजोफोरनि सरकारजों न' बां सिफायजानायनि उनाव आलाय सिलाय जानांनाय रायजोफोरनि खुगानि राव सरकारा खावनानै लाङो गिदिर दंफां नाथाय दायखौ रुजुननाङो निखावरि रायजोफोरा गावसोरनो दानफायो दंफांखौ नाथाय रायजोफोरनो जाबसिननानै होयो दायखौ ओमफ्राय गावसोरनो दंफाङा गावसोर फ'यै लांखायो होमब्लाबो जोंखौसो दाय होयो बिटिआर सरकारनि इएम फेरेंगा सारा अनगोन होननानै नायगोन होननानै भट बिनानै लांबाय नाथाय दिनै देरहाखांनानै नासयनोसो हमबाय होमब्ला जोंनि फेरेंगा सारा जोंखौ मानो एथ' अयथासार बानायहरखो जों बर' फिसा नङामोन नामा जों बिथांनो भट होआखैमोन नामा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामिनि सुबुंफोरा सरकारजों न' बां सिफायजानायनि उनाव रायजोफोरनि दुंहाव थासारि राहा खालामना होनो नङाब्ला मानोथो भट होखो मानोथो देरहा होखो हा गैजायै रायजोफोरनो हा दख्लाबसेनि राहा होगोन होननानै खोथा होनानै भट बिनाया दिनै मानो थगायखो फरेस्टनि सम्पतिखौ बिटिआर सरकारनि फरेस्टारफोरा गावसोरनो फानै फोजोबस्रांबाय नाथाय दिनै मानि थाखाय फावथिना देखायखो आरो दंफांफ्रालाय जों गावसिनि फरेस्टफोरानो फानफानै जायो ओमफ्राय बेखौ जोंखौ दानफायनो होननानै जोंखौ दानफायो जों बिफांखौ दानफायाखै खिन्थु फरेस्टारफ्रानो फानफानै जायो घुस जायो थारमाने जों बेयाव दंफां गैयिखाय जों हा गैजायैखाय जों लुना थाफैदोंमोन नाथाय जोंखौ अयथासार बानायबाय गासैबो हिनजावफोरनि दख'ना प्लास्टिक दै माबा ओंखाम संना जाग्रा गासैबो दानख्रेबजोब्बाय दाखालिबो दानख्रेबफैदों आरो दिनैबो दानख्रेबफैबाय ओमफ्राय गावसोरनो दंफाङा गावसोरनो फ'यै लांखायो होमब्लाबो जोंखौसो दाय होयो जोंखौ दानफायदों होननानै नाथाय जों दंफां गिदिरखौ दानफायाखै लांदां हाखौसो जों लादों खेथि मावना जानो होननानै होमब्ला जोंनि फेरेंगा सारा जोंखौ मानो एथ' अयथासार बानायहरखो
जों बर' फिसा नङामोन नामा जों बिथांनो भट होआखैमोन नामा बिथांखौ देरहाहोनानै जोंखौ आलाय सिलाय खालामना जागोन नामा बिथां सारा बेबायदि खालामनो नाङामोन जोंनि फेरेंगा सारा जों बिराद दुखु मोनबाय मानो होनब्ला जोंनि बे फिसा फिसौ दं हा थुबासि गैया जों फरेस्टनि हा जेनेबा ट्राइबेलनि हा होननायखायसो जों लांदां नुनायखाय मावना जानो हाबदोंमोन नाथाय जोंखौ माइरं दैरं गासैबो नस्थ' खालामबाय जों माखौ संना जानो माखौ न' लुना थानो जोङो बिथाङा गोदो होनदोंमोन जों बर' हारिखौ नायगोन जों नायगोन होनदोंमोन नाथाय मिनिस्टार जानानै जोंखौ नायनो जेथे दाउ अमा बायदि बानायबाय जोंखौ जों मानसि नङामोन नामा फेरेंगा साराबो मानसि सासे अब्ला जोंखौ माब्रै बिमा बिफा गैजायै बायदि दाउ अमा बायदि बानायखो हाग्रानि जुनाराखौसो बांसिन अनबाय मानसिखौ अनाखै दे फेरेंगा सारा ओमफ्राय जेब्ला भट नांगौ अब्ला जोङो भट नांगौ होनो जों भटखौ होयो बिथांनो अब्ला जोंखौ इसेबो नायफिननो गोसो गैला आरो दंफांफ्रालाय जों गावसिनि फरेस्टफोरानो फानफानै जायो ओमफ्राय बेखौ जोंखौ दानफायनो होननानै जोंखौ नाम खाथायो जों बिफांखौ दानफायाखै खिन्थु फरेस्टारफ्रानो फानफानै जायो घुस जायो कन्टेक्ट खालामबाय उमुक दिनाव हा ओमफ्राय लांखांलासो नागिरबाय थिबाय दंफाङा लांग'जोबबाय ओमफ्राय फैसाया द्लुद नाजावना लाबाय बेबायदि खालामो जों नुजोबबाय गासिबो जों अब्ला जोङो बे हाग्रा एवनाय हिसाबै जोंहा दाय गोदोनिफ्राय सेंग्रा समावबो जों थै होबाय आन्दलनावबो जों ओंखारबाय आं आथिं गावफायजादों फरेस्ट माबाजों CRPजों आं सासे आथिं गावफायजानाय मानसि 14 मास आंखौ सिकित्सा खालामनांदों आगे न' बां थेर बेथेर जाजोबदों गैया आंहा जेबो लाइ लथ्र हा हु आरो नै प्रमद बर'नि दिनावबो जों थै फसरदों आसिनि थै जोंखौ बिजि आसियाव थुयै थैखौ फसर होदों लेखायाव अब्ला मा जाखो जोङो थै फसरनाया अब्ला जों आनि थानि जोङो गोदाव सोराव जानांगौ नामा सरकारा जोङो थाइसेबो फैसा होआखै जोङो सरकारा लुन फैसा होयोब्ला जोंबो बेबायदि हायाव थाफैयामोन हा हु होयोमोनब्ला जों थाफैयामोन अब्ला सरकारा जोंखौ बिराद अन्याय भाबै नासयबाय दस्रा हारिखौ हनै थादों दस्रा हारिया ग्रोद ग्रोद दंजोबो जोंनि बर' हारिखौल' नासयबाय थाफैयो जोंनि खाथियाव दं दस्रा हारिया नाय नोंथांमोना नायफैनो हागोन बेसेबां न'खर दं बिटिआरआवबो गोजोन सुक्ति जाबाय होनदों गैया माथो जेबो मोनाखै जोंलाय जेबो गैया बिटिआर मोननाय लोगो लोगो बर'आ सान्ति जाबाय अभाबनि दिन गैले होनबाय बहाथो अभाबानो अभाब रासिनसो अभाब रासिनसो खस्थ' फिसा फिसौ नासयनाया नासयबाय जोंखौ हाजासे फिसा ओंखाम मोनजाया दै मोनलोङा बेबायदि नासयला जों हागोन नामा सहायनो बेनिखायनो सारमोना एसे बर' हारिखौ अनखांनानै मोजाङै नायला मोजां जासिगौ गैयिफोरखौ बेसे आदि थादि खालामबावनो सरकार जानानै কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ